Cameraman don't have to stage it. Tini jeng bakha khamai sao tini vice president Omiyo Kumar Devarma bo tini tini loge kreika bo bisine bisitham ungkha bini internal problem of white thumb major operation bo khaisa aguna bini ka khatra bo jumbai no ro khaya chuku kawo last tini no bo bini lama koi mui thanga bon bai chen jatan bakha khamo এবং वो स्टूडेंट लाइफ होते न नेशनलिस्ट नि जातीयतावाद स्टूडेंट मूवमेंट हो टीएसएफ मूवमेंट हो ब्राउन फर्स्ट बैच हो नगेंद्र जमातिया अमियो जगदीशो फर्स्ट कलेक्शन ब्राउ अग्रो ब्राउ किस चलाई बुरा आंदोलन खाई এবং लैंड रेस्टोरेशन रो এবং स्टूडेंट स्कॉलरशिप रो ताइजिनी टीप्रासारनी रिगनाई रो आंदोलन रो आ मूवमेंट रो कराव खाई नतनी असुक जगह मा खाई एवं बोबो डिस्ट्रिक्ट काउंसिल एडीसीओ टीयूजेस नि हुंगई बो चीफ एग्जीक्यूटिव मेंबर एवं ब्राउनी आमोलेनो विभिन्न जो चाकरी नामानी कौबरो चालू खालामनानै वो तेरो कराव एडीसी एरिया बिसिङाव मा खालायो एवं वो पार्टियों विभिन्न पोजिशन विभिन्न रेस्पॉन्सिबिलिटी नाउ मेनली जे डिसीजन मेकिंग बॉडी वो रक्षा करो
এবং বিনি অনেক মতো ওয়ানসুমুল প্রেজেন্স অফ মাইন্ড বিনি দङ এবং খুব একজন দङ ডিসিপ্লিন बर' हायदै এবং प्रिन्सिपाल आइडियोलॉजी प्रिन्सिपाल बर' बहायदै जों नुगौ এবং তিনি जों बुंनो गोनां जाबाय दिनै ग्रेट जों पार्टियावबो जों गभर्नमेन्टखौ लगासिनो होननानै जों नुगौ এবং दिनै যত दखानि सिम्पेथि बिनि भेरि फेमिलि मेम्बार्स होननानै जों दङ এবং जों जे रखम आन्दोलन फायो जे क'ग भट दङ এবং যে নৈতিক ভোট দङ আবো যিনি নেক্সট জেনারেশনफोरखौ आबो जुदि खालामबाय रावनिबो बाखा একটা रागै फायनाय जेहेतु अमिय कुमार देवबर्मा बक्सा रिभलिउशनारि साइडै बर' এবং बिनि जे प्रिन्सिपाल दङ आबो जोंनि पार्टिनि प्रिन्सिपाल बिनि अनेक अबदान दङ এবং বিভিন্ন कैटेगरी व विभिन्न पोजिशन आंदोलन भाई अनेक लाइफ कष्ट बंखा स्टूडेंट लाइफ होते आंदोलन फैमिली तब जरा आंदोलन दङ এবং नेशनलिस्ट आंदोलन दङ लास्ट बेनि हामा लाई थांखा एसोरनो हामनाय सार थैमानि जेरा बिनि बयसाव गुसुंखाना बहुत टीएसएफ स्टूडेंट होते आंदोलन खायो आफोराव स्टूडेंट दंनि सेक्रेटारि वाइस प्रेसिडेंट विभिन्न पोजिशन बना आपको एक्जैक्ट आं साइड में सर माने बिनि बयस ताबो जरा बयस ठीक ना बसु एस ठीक ना बा ताबो 66 सेनि साव गबा मोटामोटी सीनियर सिटीजन हम खाता 66 माने जे थैमान कोन एत बिन साका बेमार दे तो बोले एक्जैक्टली साखाम yang मारो कोन सिमन खा तो वो वाइथाम मेजर ऑपरेशन हम जाखा ना वाइथाम वो बेंगालुरु संगम हैदराबाद वो वाइथाम टेबोक जाखा बिन मेजर ऑपरेशन हमका आइफोनो वो बखारागो और फायो ऑपरेशन भाई फोनो वो ऑफिस फायो जों बाय आचुगो खूब रागमनि बरक से लाई खादुजा चीनी खरगसा जातीयतावादीनि लिडार मोजां अमिय कुमार देवबर्मा चीनी बिसिं गरैखा सम्पर्के बहानि काका एके एलाकानि बर' बनो दिनै आं बिनि सामुंखुमनि बिसिंते दुकुरगनि थाने मैथु थायनो मुजिबा खवायाहाय जागा जेखाने कमिउनिस्ट आंदोलननि जागा आ जागायाव जातीयतावादनो दिशा थानि अमिय देवबर्मानि सामुंखुमनो केबो बगि मानग्ला दशरथ देवनि जागायाव अमिय देवबर्मा है बरक जातीयतावादी टीएसएफ यूजेएस दिशानान बागि बसामुं दांलांखा अमिय देवबर्मानि कायसाकक चीनी दफानि नेतृत्वनि दंनाय बरक बेलायखै सोलोंनानै दङ कायसा यूजेएस 1967 गठन मानि परे दलरै परइंखा बायलेखा तावैसा जुरां लाइखा किन्तु अमिय देवबर्मा কোনো জায়গা बिनि आदर्शनो विसर्जन रुई केबो बाय प्रलोभन क्लायै बयनि कबर क्लाई किन्तु बदल याकार मानि कोनो घटना करे आजीवन अमिय देवबर्मा दल एवं जातिनि बागिनो सामुंदांखा चिनिकक पत्रिका समाचरण त्रिपुरा बिनि सम्पादक যখন थैमानि ইয়াগুলো बरम गोनां अमिय देवबर्मानो चिनिकक पत्रिकानि बिसिंते जातिनो सिचारिनानि कक रत्न पार्टीनि मुङै सियो एवं असुस्थ तंफ्रुबो जारा चिनिकक पत्रिका सामुं दांनाय रत्न बो एडवाइस जो सजेशन रो बो टपिक नो गोबां सिनानि कक रत्न किन्तु बो कक गजारि दं तै कायसाखौ अमिय देवबर्मानो दिनै आं मैथुमाखौ चिनि दफाव जारा लिडार दंनाय बरं बरक गोसाबती रत्न 1900 क्लाइदानि अमिय देवबर्मा किन्तु जतनिस्लाय कुसुबो दंनानै आं बिनि बोसारबन गबक चिनि बिसिं बिफानबो डाक्टर इन्जिनियार लयार क्लाइदिनि क्लांखाय दिनैनि दिन चिनि बागै ग्रेट लस बिनि फोरोंजाक ककनि बिसिं दिनो जों आबुकनि जारा जेनेरेशननि लिडार एवं नेक्स्ट जेनेरेशननि लिडार जों चलायनाय
যতন বেলায় হামবাय এবং অমিয় দেববর্মাनो जों কোনোদিন बावो Sabini nok actually po jaga kita saimanong ko. খোয়াই বৃন্দাবন ঘাট গানাও রাজনগর অমিয় দেববর্মা তিনি বেলাকে খা খামনি সাল তিনি খরকসা তাকুব অকরা অমিয় কুমার দেববর্মা তিনি जों হঠাৎ করে তিনি বনি লাগমা চলাংখা आं बनो सराय फांसिनि मिङाव बनो सिनिगो बबाय सांबो दांखासों बखरखा जोंनि दखानि बालाय खेनो जोंनि दखाना हामजानाय हानो हामजानाय जों दिनै बनो कमाखा शुधु दिनै आइन पिटि पार्टी सिमिया दिनै सारा तिप्रानि तिप्रा सारक जों बनो बुइदुमाननाय बनि सामोंखाय मानि बदिनै गोजाम आगेनि एक्स CM एडिसिनि गोदोमा बसर बनि जीवनो ब सामुं दांलांखा बनि सामुं हमुं जे पाइपलाइना जों मुजु खायनाय दिनै ब TSF खायलांखा बहाय बरावनो जों मामानि बागै जों जत्त दिप्रा बासिरक स्पेशली दिप्रा सारक लेखा खा खामखा बखरसा दिनै बागै बालायखे सामुं दांलांमानि बतराय फांसिनि ब चाकरिबो खाया बखर ग्रेजुएट चराय आं खोनाखा ब फरायसिगित दंमानि ब चाकरि खायलांलिया ब सारा जीवन बनि हा दखानि कक साय थांखा बनि मजों बनि बां सुरिनाय बनि फ्ला बनि आत्मा जाते खाकसामा मानथुं दै दिनै बर' रुफायनो बनि सोलोंगै जाहाथे हानि दखानि सामुं दांनांथों बनि आंखायनो बनि परिबारनो बनि फेमिलिनो आंबो सुरिनाय दै दिनै जों जत्र खा खामजाक दाबो जरा जों जत्रनो बनि परिबार जों मानायनाय बनि आं दिनै अबनो दिनै दावबायनि बनि मों बनि फ्लानो दै आं सुरिनाय जों हामबाय